मर्निं लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आं माखासे ब्लग भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना जोबजासिम नायलां आं दानो गुबुन दाबसे जायगायाव क्रिसमास मानिनो थांनो नागिरदों आरोना गारियाव गाखोबाय लोगोफोर थांगासिनो दङ गारिया बिराद ट्राफिक जायो ओरै नायलांबाय थादो भिडिअखौ फाइनालि सफैबाय आरोना लोगोफोर सफैनानै दा सिङाव हाबसिगोन प्रग्रामनि माबाफोरखौ लाजोबखाबाय আমি আমাৰ গীৰ্জাৰ পৰা সকলোকে আৰণাই দিৰে আমি আদৰণি নিবলৈ ইচ্ছা কৰিছোঁ যেন সকলোৱে আমাৰ আদৰণিত গ্ৰহণ কৰিব এইটো অনুৰোধ কৰা হ'ল अन्नानै खावलायदों जायफोरा आर'नाइ मोनबाय नोंथांमोनखौ साफा साफा जोङो थोनहरनाय जासिगोन Happy Christmas Happy Christmas Happy Christmas Happy Christmas खोमसिनि गोहोआव हाथावरिनो मेस्रांनि खाथियाव खोमसिनि गोहोआव हाथावरिनो जिसुनि सिगाङाव आंजों इसोर दङ आंजों जिसु दङ आंजों गोथार जिउमाया दङ आंजों इसोर दङ आंजों जिसु दङ आंजों गोथार जिउमाया दङ दा गिर्जा गखांनानै नै लोगोफोर जानाय हाबाफारि जाबाय आरोना मानसिया ओरैबायदि जादों
सान्ता क्लजबो दङ नै साइडआव नाजारा देखो नाजारा जानायाव माने मानसिफ्रा खाम जाजोबनानै दङ Bernaula ba? Masih lain nafsu naman lah. Ayo malam jam mana dah tu? Finally लोगोफोर दिनै जाखां लोंखां नै थांसै आरोना गाव गाबागाव रुमाव थांफिननोसै जों फैफिनबाय आरोना लोगोफोर रुम फारसे फैफिनबाय जोङो नोंथांमोननो लामायाव मा मा नुलाङो लामानि लकेसनफोरखौ नायनानै लादो दङ नै लोगोफ्रा ओरैहाय थांगासिनो आरोना रुम फारसे लोगोफोर जोङो क्रिसमास सेलेब्रेशन खालामनो फैदोंमोन दा प्रग्रामा जोब्बाय प्रग्राम जोबनानै न' फारसे थांफिनसै